40 थाखा बे गांसेयाव जोबोद मोजांलै बे। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ'आवहाय बरायना लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो दंफैयो क'क्राझारनि नार्सारियावहाय बिबार फुलि बानायनायावहाय। बेखौ जोङो नायफैदों, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो। बेहाय बिबारफ्रा माबायदि दङ बेखौ आङो नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोनाबो नायदो आरो मोजां मोनदोंब्ला बायनानै लांफैनो हागोन लोगोफोर। होद बे मोजां मोनलै नै आलायना दोननोहाय नैबे बिबारा जोबोद मोजांलै। नार्सारियाव हाबफैदों जों, नै नार्सारियाव 40 थाखा बे गांसेयाव जोबोद मोजांलै बे। नैबेहाय बिबारा क'क्राझारनि नार्सारि बियो। बिबार फुलि नांगौब्ला लांफैनो हागोन लोगोफोर। एभेलेबेल बिबारफोर दङ बेहाय। दिन्थिबावनि आं र' लोगोफोर। नै बिथिंजाय जा मोजां बिथिंजाय मेरिगल्ड, आरो बिथिंजाय दंफां बिबारनि जोङो बेहाय दंफैयो लोगोफोर नार्सारियावहाय, क'क्राझारनि नार्सारि बियो। बिबारफ्रा जोबोद समायना मोजां दा? नङा बियो मोनसे नार्सारिसो। नार्सारि बिबार फुलिफोर नांगौब्ला लांफैनो हागोन। बेरायगासिनो दङ जों लोगोफोर। माखौ लाखो नों? हो मा बेयो 800 नि बे 800 नि बे मोजांलै बेबो ने? बे रसा बेसेबांथो बे रसा र' नैबे साबसिन आगै नैबे जा मोजांमोन बे। प्राइसआनो गैया नै, बिदिनो जागोनदां। बेखौ मा बिबार होनांगौ जाखो? हो बेलाय बे एसे खमदां नै 700। बैफोरो बेसेबांथाय नै बेफोरो? बैयाव नायदो। लादो मोनसे होला लादो 350 मोजांथ'। बे डाबल नङा एखेजोब, बैबो एखेथ' ने? एखेहाय, ओमफ्राय बे बारबाय थायो आरो फिसायैनो थायो। बैयो आब' हैलायनायखौबो लाबोनोसै। बे मोजांथ' ने? मोजां होनदों एसे खोमथाथागोन दे मोजां। एसे गुदिया खोमथाथाखौहाय 350 गुदिया खोमथाथा गाहाय नांगौ ना माथो? खोमथाथा एसे गुदिया खोमथाथा नैलै मा जाथियो नै? गेटा दादै मिस्टामोन। नैबेबो सिगां फिसा एसे बारखानायखौ लानोसै। नै बे मोजांमोनलै नै, माथो दालाय मारा गैया। बेखौ लाबोनोसै नो।
बैथिंजाय मा मा दङथाय बिबारा बैथिंजाय फुलि नार्सारि फान्थावबो दं ना मासै ने औ बे फान्थाव गायो फान्थाव रायो फानलु बिफांबो दं नै फान्थावसोलै फान्थाव बिफांसो दां फान्थावखौ माने बिबार फान्थाव रायो ओमफ्राय नै फानलुबो दं नै बे फानलु बुं फान्थावसोरा हाब बे मा बिबारलै ओस जा मोजां मोजां दं दाउला खुंगुराबो नै गोमो दाउला खुंगुर बियो जोंनियाव बेबायदिखौ मोनो ओमफ्राय नैबे गोमो बा मा बिफां जाखो बियो नायनानै लादो नै लोगोफोर माबायदि दङ बिबारफ्रा आयै बै जा मोजां नै गुवारनो बारफुनायनि मा बिबार होनोथाय नोंथांमोना नायनानै कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो बेखौ मा बिबार होनो मोजाङै नायजोबखानायसै आं लोगोफोर बेजों बरियालै बेलेग बिबारा दस्रा बेहायनो ब्लु ओमफ्राय वाइट कालार मोननै रोखोमनि बारो बे बिबारा लाबाय बे माबायदि बिबारजों बैखौ लाबाय दालाय बे बै नायो एखेङा बेबायदि मोजां रा बेबो बेखौ मोननै लाखाबाय ना माथो बे आलदा मोननै रोखोमनि ने